एबाराव जिहेतु जोङो UPPLआ 7 बोसोर जानो थांगासिनो दङ गाबोननि दिनाव बेनिखायनो जोङो पुरा सेन्ट्रेलि जोंनि मोनबा डिस्ट्रिक्टआव UPPL दोलोआ दंफां गायनायनि प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल जेरावबो माने गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव थानाय हेडक्वार्टारखौ लानानै लोगोसे स्कुल आरो हस्पिटालफोरखौ टारगेट खालामनानै 700 करि दंफां मोनसे प्राइमारियाव मोनसे VCDCआव गायनायनि मोनसे प्रग्राम लादों आरो बेनिनो जोङो दिनै मसलपुराव जोंनि जि हेडक्वार्टार डिस्ट्रिक्ट जि सेन्टार दङ बेयाव जोङो 100 माने निम दंफां जों गायदों आरो बिनि बेरा आरो सार'फाले प्रटेक्शननि खामानिखौ जों बेयाव मावगासिनो दं आरोखि प्रमद बर' जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां सारनि जि माने साननाय हनाय बे साननाय हनाया फैगौ दिनाव मोनसे समायना रमायना मोनसे BTR जानो थांगासिनो दङ आरो गोबां माने दिगावनो प्रत्येकटा सेक्टरावनो मोनसे चेन्ज लाबोनायनि खामानि जों मावगासिनो दङ फैगौ 6 दाननि भितराव बे गासैबो खामानिफ्रा नुजानो थांगासिनो दङ गतिके BTRनि रायजोफ्रा दिनै प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बेखौ माने गोरलैयैनो आजावनानै लादों आरो प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बेवहाय गासैबो जोंनि BTR रायजो राजाया सेटिसफेक्सन दङ बेनिनो फार्स्ट जाहोनानो जाबाय दिनै जोङो मोनसे बिराद माने जोंनि गेजेराव जि दाङाबाजि मोनसे समाजखान्थि लेथ्रा जानाय समाजखान्थिखौ हासिबजों सिबगारनानै दिनै मोनसे दैमुनि माने गोथार दै बोहैनाय बायदि दिनै जोंनि समाजाव बोहैदों आरो बेखौनो जोंनि गिबि प्रायरिटि हिसाबै जोङो चेन्ज होननाय शब्दखौ बाहायखादोंमोन आरोखि बेबायदि जेबो पार्टि गोदान गैया बनसु माने BSU थांनाय समाव BPFनि युथ उइं मोनसे दङ जाय माने उइंआ माने गाज्रि हाबाफारिजों लोब्बा थाफानायजों लोगोसे बिभिन्न समाव जोंनि बर' रायजो राजाखौ डिप्राव खालामबोदोंमोन BTR रेकर्ड जानायनि आगोलाव बे BSUआनो बड'लेण्ड नाङा होननानै BTRआव आरो गोदान एग्रिमेन्ट नाङा डेभेलपमेन्ट नाङा होननानै गोबां होख्राव गामिनि रायजो राजाफोरखौ बादा होदोंमोन दिनै बे माथाम माब्रैसो सियाल माखासेयानो आरोबाव खनसे ज' जानानै गोदान मोनसे नाम होनानै अफिस फुदुलि गामि रायजो राजानाव फैसा बिबथिंदों गावबा गावनि उदै गिदिर खालामनायनि बादै जेबो बिसोर गोरोंथिबो गैया रोंगौथिबो गैया होननानै आं बुङो आरो बनसु होननाय रावबो गैया BSU बे सोदोबासो रायजो राजाया मिन्थिना लानांगौ आरोखि मिनिंलेस थांखि बेवहाय जेबो मिनिं गैया आं दहायनो बुंखाबाय बिथांमोना गावसोरनि उदै गिदिर खालामनायनि सिमां बेखौनो बर' रायजो राजाखौ जाम्बा जाम्बि खालामनानै फिन खेबसेबाव थगायनानै बिथांमोनहा माने बड'लेण्डनि नामाव रां खामायनायनि मोनसे लामा लादों बेनि बादै जेबो नङा आरोखि नोंथाङा रायजोफोरखौ मा सांग्रांथि होनो सानो आं सांग्रांथि होनो लुगैदों जे दानि जि समय बे समाया जौगानायनि समय दानि जि समय बे समाया गावनि मोन्थायखौ लानायनि समय गासैबो दिगाव सोलोंथाइनि दिगाव लानानै गासैबो रांखान्थियारि जौगानायनि जि जोंहा सुबिदा दङ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै आसाम सरकारनिफ्राय लानानै दिनै BTRआव बे गासैबो सुबिदाखौ लानो थाखाय रायजोफ्रा लोब फैनांगौ आरो लोब डेभेलपमेन्टजों इनभल्भमेन्ट जानानै जोंनि BTRनि जि सरकार BJP UPPLनि जि सरकार बे सरकारनि आमेजखौ लानांगौ आरोखि Terima kasih.